खुलुमबाय फुंबिलिनि समाव बयखौबो बरायबाय। दिनै 13 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होनना आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे सिगांग्रो नोंथांनियाव नटिफिकेसनाव सौहैग्रोयो। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। नाव जाब्रबथायाव खेबसेनो 4 सुबुंफोरनि जिउ खहा। गवालपारा जिल्लानि सिमलि टलायाव नुजाथिनाय नाव गोदोनायाव दासिमबो सासे सुबुङा गोमानानै दङ। सुलुंनि बादिब्ला जिउ गोमानाय अन्जना सरकार मुंनि आइजोनि गोथै देहाखौ नावजों दै बारनानै गोथैसालियाव गारनो थांदोंमोन। नाथाय फैफिननाय समाव हरखाब दैमानि गेजेराव बे दुखुनांथाव जाथाया नुजाथिदों। दैमानि गेजेराव नाव गोदोनायजों जिउ गोमानाय 4 सुबुंफोरनि मुङा फारियै मनजित साहा, जित कर्मकार, सुजन मालाकार आरो गौरां मालाकार। नाथाय दासिमबो दैयाव गोमानानै दङ जिउ गोमानाय अन्जना सरकारनि फिसाय उदय सरकारा। रैखाथि हान्जा SDRF आरो जायगानि सुबुंफोरा दासिम गोमानाय सुबुंखौ नागिरदोंब्लाबो दैनिफ्राय दिहुननो हायाखै। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय अन्जना सरकारखौ गोथैसालियाव जोबथा बिदाय होनो सा 26 गामिनि सुबुंफोरा नावजों दै बारदोंमोन। बेनि उनाव जोबथा बिदाय होखांनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो दैमानि गेजेराव हरखाब नावा गोदोयो। नैथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। सासे बर' आइजोनि जाफुंसारनाय। बाक्सा जिल्ला राङापानि गामिनि निजोमश्री ब्रह्मआ PhD डिग्रीखौ लानायाव जाफुंसारबाय। बाक्सा जिल्लानि खामारदैसा राङापानि गामिनि बिनद ब्रह्म आरो भारती ब्रह्मनि फिसाजो निजोमश्री ब्रह्मआ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय प्रफेसार भुपेन नार्जारिनि नोजोरथियाव ए कम्पारेटिभ स्टाडि अफ बड' एन्ड हाजं रिलिजियस फेस्टिभेल आयदायाव PhD डिग्रीखौ लानो हानायाव जाफुंसारो। थामथि खौराङाव दङ बलिउडनि फावखुंग्रि आरो मान्डी लकसभा बियाबनि MP कंगना रनौतनि मोनसे बिबुंथि। कंगना रनौतआ गावखौ लोगो हमनो लुबैयोब्ला लोगो हमनो फैग्रा सुबुंफोरा गावसोरनि आधार कार्डखौ लाबोनांगौ, लोगोसेनो गावनि मेलनि थांखिखौ लिरनानै फोरमायनांगौ होनना बुंदों बिथाङा। कंगना रनौतआ हिमाचल प्रदेशनि मान्डीआव गावनि मावख'आव दावबायारिफोर आरो बायजोनि सुबुंफोरनि हाबफैनायखौ मुंख'नानै बे गोरोन्थिखौ रोखा होनना बुंथिदों। कंगना रनौतनि बे बिबुंथियाव राजखान्थियारि फिनजाथाय सोमजिहोदों। कंग्रेस दैदेनगिरि विक्रमादित्य सिंहआ कंगना रनौतखौ गावनि बियाबफोरनि सायाव बेबादि सर्त जाबसिननायनि थाखाय सोंखारिदों। सासे थान्दैजों सावरायनायाव आधार कार्डनि गोनांथिखौ जिंगासिनाय दिन्थिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसायख'थि देरहाखांनायनि उनाव कंगना रनौतआ बिरखं गाथोनाव CISFनि सासे आइजो कनस्टेबलजों गाग्लोबजानायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आइफननि थाखायनो जिउ फोजोबना लाबाय सासे लाइमोना। आइफन मबाइल मोनैनि दिखाराव सासे लाइमोननि जोबथा थांखि लानाया जोबोद सोमोनांथाव। 1,50,000 रांनि आइफन मबाइलखौ बिफाया होनो हायैयाव फिसाज्लाया गोदोनायाव दौलें लगायदों। सुलुंनि बादिब्ला फिसाज्लाया गावनि बिफानाव 1,50,000 रांनि आइफन बिदोंमोन, नाथाय फिसाज्लानि दाबि बादियै बिफाया आइफननि जायगायाव एन्ड्रइड फन बायना लाबोयो। बिफानि सायाव रागा जोंखांनानै हरखाब फिसाज्लाया गावनि जिउखौ फोजोबना लायो। बेसेन गोसा मबाइल बिनानै मोनैयाव गावनि जिउखौ फोजोबना लानाया आथिखालाव मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय बादिसो जाबाय। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बेनि सायाव दिथागिरि एबा बिमा बिफाया माबादि राहा लागोन। नोंथांमोनाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। बाथि खौराङाव दङ चिरांनि बिजनियाव बृहस्पतिबाराव 2 थगायसुलाखौ हमनाय जादों। हमजानाय थगायग्राफोरखौ गवालपारा जिल्लानि सलन्थ्रपारानि खोला खाथलामारिनि थागिबि इब्राहिम आली 25 बोसोर बैसोनि आरो सती भिक्ट'रिनि थागिबि आब्दुल आवाल 42 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनो हादों। हमजानाय 2 थगायसुला सुबुंफोरा रांखान्थिनि गोरिब सुबुंफोरनि मुङाव बाइक श'रुमनिफ्राय मटर साइकेल बायनानै बिजनीनि गुबुन गुबुन ओनसोलनि सुबुंफोरनो बायदि रोखोमनि लब दिन्थिनानै आयेन बेरेखायै बांलादेशआव फानहरनानै थगायगासिनो दङ। बेनि गेजेराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरनि मुङाव गंबा बाइकखौ लानानै थगायग्राफोरा बांलादेशआव फानहरदों। बिजनी जिल्ला आमसुवा मददजों बृहस्पतिबारखालि बिजनीनि मोनसे बाइक श'रुमाव थगायग्राफोरखौ हमनानै पुलिसनो गथायना होयो। 6थि खौराङाव दङ बांलादेशनि राजथावनिनि ढाकायाव हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव सा 60 हिन्दुफोरा जखम जादों। बे जाथाया हिन्दुफोरनि ढाकानि मिरां जिल्ला कल'नियाव जादों। दुथां सुबुंफोरा हिन्दुफोरनि न'फोराव अन्थाइ खुबैदों आरो हिन्दुफोरनि न'खराव हाबनानै बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामदों। बे गाग्लोबनाया आवामि लीगनि दैदेनगिरि थुनज्लायनायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मिरां जिल्ला कल'नियाव गोबां हिन्दु सुबुंफोरा थायो। 1 दान सिगां खुंथाया बे जायगानिफ्राय हिन्दु सुबुंफोरखौ
होखारहरनो थांखि लानायखौ बोखांना लाफिननायनि उनाव बेबादि जाथाया जादों होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। स्निथि खौराङाव दङ गरेस्वरनि 146 नं गुदि फरायसालियाव सिखाव खावनाय जाथाय। गोलोम बोथोरनि बन्द सोलिबाय थानाय समाव सिखावफोरा मुवा बेसाद खावदों। सिखावफोरा आइजें आइलाफोरजों लोगोसे गंनै मटरजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों। बे जाथाया जादों तामुलपुर जिल्ला गरेस्वर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर नोगोरनि करफुल चुकियायाव थानाय 146 नं गुदि फरायसालियाव सोमजिदों। मख'नो गोनांदि मैया थांनाय हराव अखा हाबाय थानाय खाबुखौ लानानै सिखावा फरायसालिनि गंनै मटर आरो आइजें आइलाफोरखौ खावनानै लांदों होनना फोरमायो, जायनि जाहोनाव सोरगिदिं बाउन्डारि गेट गैयैनि जाहोनाव जादों होनना फोरमायदों फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि पुष्पधर बसुमतारी बिथाङा। 8थि खौराङाव दङ मानजिब बर'नि अरिजिनेल डकुमेन्ट एबा फोरमानलाइ गोमादों। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि काथरबारि गामिनि मागोन बर'नि फिसाज्ला मानजिब बर'नि मानि बेगजों लोगोसे अरिजिनेल फोरमानलाइ गोमादों। थांनाय 11 जुलाइ 2024 बृहस्पतिबार सानखालि नाग्रिजुलिनिफ्राय बाङालिपारा नावखातासिम हाथाय खालामनो थांनाय समावनो मानजिब बर'नि मानि बेगआ मिथिस्लाबै गोमायो। मानि बेगआव भटार कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, स्टेट बेंकनि एटिएम कार्ड, इन्डियान बेंकनि एटिएम कार्ड, भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स। सोरबा सुबुङा मानजिब बर'नि बे मानि बेग एबा अरिजिनेल फोरमानलाइखौ मोनोब्ला 8811048407 आरो गुबुन मोनसेबाव 76388366965 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो थाखाय खावलायदों।